फबना दोननाय फैसाखौसो नायनो थांबावनो गोसो जाथारदोंमोन आं। फैसाखौथ' क'रर थाखा फबना दोनबाय र'। क'रर थाखा माने हिसाबाबा बेसेमोन, बेगसेयावबा बेसे जागोन? ओरैनोथ' एसेबां हिसाबफोरखौ रोङा र' आङो, नाथाय जेनेबा फैसाया बेगसेयाव बे बेगनि हिसाबाव फैसाया थानांगौ। फैसायाबो नटआ जेनेबा बांसिनानो 500 आरो 200 ना। बे बेगाव हिसाबाव 1 क'ररथ' जेनथेन थाथारनांगौमोन। जुदि नटआ अनलि 500 आरो 2000नि जागौमोन, बेगसेयावथ' खमसे खम बुरजा क'रर थाखागौमोन खोमा। जेनेबा जागौमोन आरो दा एसे खुस्रा खुस्रि जाबायना, बेनिखायनो 1 क'ररफोर जानांगौ। बे मोसौ बोराया बेबो साला फैसाखौ 2000 माबा बिलाइफोरखौसो दोननांगौ। फैसायाबा मोजाङै दंना गैया? बे फबना दोननाय जायगायावसो एसे जिरायना थाहैनोसै नामा? बे जायगाखौसो नायबाय थानो लुबैदों आं। सोरबा लाङाथ'? सोरबा मिथिगोन नामा आं बेयाव जे फैसा फबनानै दोनदों? बे मिथिनाय नङा दे। मोनसे प्रब्लेम दङ, खिन्थु जायगाया आं बिलाइ गोरानफोर एसे दंखायो नालाय जायगा खिनियाव बिलाइ गोरानफोर दङ देनाय, थेवबो जायगाखौ एसे माबाफोर जावनाय बायदि नुदों। सोरबा जावबावगोन नामा बेखौ? माथा गरमसो मोनबाय आं सानै लांगोनसो ना मायबा सोरबा फैसाखौ। दा सानावथ' रावबो लांनो हाया र', आंनो नायबाय दङ। हराव बे फैसाखौ बारि उनथारखिंसो फबना दोननाया हामगोन र'। दिनै सानसेखौ नायबावथारसै। हे आइ लोक्षि, बिमा लोक्षि, नों बे बिमा लोक्षिया आंनि जिउआव बेबायदिनो अखा बायदि बोरसिबाय थादे आइ लोक्षि। माब्ला हर जागोन बेखौसो नेनानै दङ आङो। मानोना हर जाब्लाथाय आरो खावैबावगोन आं बेगसे। नेनो हाला आङो, माब्लादि हर जागोन? हर जाब्लानो आइ लोक्षिया आंनि जिउआव फैलायसिगोन। नाथाय बे मोसौ बोराया हमनोसो हागोन नामा? आंनिबा बांद्राय लाबोब्ला हमनो हागोन, नाथाय बेगनै बा बेगथाम बेखिनिखौ लाबोब्ला हमनो हानाय नंगोन ना नङाथाय? बेगथाम लाबोब्लाथाय हमनो हागोन। दिनै लास्ट बेगसे लाबोनानै लाबथ'ला। दाथ' आं बे मोसौ बोरानिफ्राय खावनानैसो बेगनि फैसा खालायबाय, नाथाय आंनो बे गासैबो फैसाखौ नांजोबगौ आंनो। बेसे धोन राशिनि मालिक जानो हागोन आं? माय गड, हे आइ लोक्षि, आं नोंनि मालिक जानो हागोन। आइ लोक्षि, आंनि जिउआव फैबाय थानो, आंनि जिउआव साफिबाय था। दा बेखिनि फैसाखौल'सो आं लानो हाबाय, नाथाय बे गासैखौबो जुदि आं लानो हायो, गद्रेज 3सो जाखागोन। बे फैसाखौ जुदि आं गासैखौबो आंनि मुं खालायना लाजोबनो हायो, गासैखौबो जुदि आंनि खालायना लाजोबनो हायो, वाव, मा इन्टारेस्टिं खोथा जागोन। मा खालायब्ला बे फैसा माखासेखौ आं गावनि खालायजोबना लानो हागोन? मा खालायब्ला? हे आइ लोक्षि, नों मिथिगौ ना आइ लोक्षि, आइ बिमा, नोंनि फारसे आंहा लुबैनाया बांद्राय जाद्रायथारबाय। मा जाखो बिमा? मायबाफोर खबर आइ दिजानि? गैया, जेबो खबर मोनाखै सन्जय। नों बांद्राय रायज्लायनाङा, नोंना आरो दानो देहायानो गाज्रि जालायगोन बांसिन। माथो देहा गाज्रि जानो दंबावो बिमा? फिसाया बिफानि बेबायदि गाज्रि समाव गारनानै थांबाय। बिफाखौबो बिफानि देहा गाज्रि होनना मोनथिनानैबो बिफानि खोथाबो खेबसेबो सानासै आइ दिसाया। बेबायदिनो गारनानै थांबाय आंखौबो। थैजासिमबो नेयासै आंखौ। बिफा, रायज्लायथ'नोङा होनदोंना आङो, बांद्राय जालायगोन नोंना दा टेनसनावनो। फैफिनगोन दे दिसाया, मिथिगौ आङो। माबा मोनसे जागोन ना, फैफिनगोन दे बियो। फैफिनगोन ना देलाय? देलाय फैफिनगोन ना आया? आंलाय थैनायनि सिगां फिसाजोनि महरखौ नुला नामा होनबा खेबसेबो? बिफा बेमारिखौ बेबायदि गारना थांबाय आइ दिसाया। आं फिसाजोखौ बेबायदि आइ दिसानिफ्राय बेबायदि लुबैयाखैमोन आङो। मानो बेबायदि थांखो बियो सेंग्रानि थाखाय जोंफोरखौ गारनानै? बिफा बेमारिखौबो
बेबायदि गारना थांथारबाय बियो मानो आं थैजासिम नेथारदि बियो बिमा Hei bifa नोंबो मानो बेफोरखौ बुंबाय थायो मा जानो नोंहा थैया नोंहा थैनो जायाखै नोंहा जानला माला बुंबाय थानाङा बेयाव फिसाजोआबो गारना थांबाय नोंबो आंखौ गारना थांनो ओंखारदों नामा मा थैनायनि खोथा बुंबाय थायो थैया नोङो आंनाबो सम सफैबाय देलाय फिसाजोखौ खेबसे नुनो मोननायब्लालाय मोजां मोनगौमोन माला थैयो आंबो थैबासो सान्ति मोनसिगौ आंबो देहाखौ थैबासो मुक्ति मोनसिगोन देलाय मानो बेफोर बाथ्राखौ बुंबाय थायो नोङो सन्जय हामा बेबायदि बुंबाय थानो हामाना हामा मोजां माबा देलाय थैनायनि सिगां फिसाजोखौ हाबा हरनो हानायमोनब्ला फिसाजोनि हाबा नायनो हानायमोनब्ला गोसोखौ सान्ति मोनलांगौमोन आरो दा फिसाजोआबो बबावबासो खारहैबायबा नङाब्ला माबा देलाय लिंहरदो बिसोरखौ जेरावखि थाङा मानो आंबो थैनायनि सिगांनो फिसाजोनि हाबाखौ नायलांनो हाबा सान्ति मोनगोन सोर सेंग्राखौ मोजां मोनखो बियो जायजोंनो थाङा मानो लिंहर नङाबा बिसोरखौ सानैखौबो देलाय जायजों थांजों बिजों थांथोंसै लिंहर देलाय बिसोरखौ सानैखौबो हाबा होबेनिफ्राय आं थैनायनि सिगांनो बिसोरखौ फिसाजोनि हाबाखौ नायनानै थैग'नो हाबा सान्ति मोनगोन ना आङो देलाय आं दिनै थांनो हानाय नंला दे दानसोरां फैनो हानाय नंला मानो जोंहा न'खराव माने एसे प्रब्लेम जादों माने जोंहा मानसि सासे गोमादों मानसि गोमादों औ माने जोंहानिनो आरो माने आमाइनि फिसाजो माने मोजां मोननायजों खारखोमा लांखौ ना माखौ माने कारेक्ट माबानो हायाखै आरो दा माने बिदिनो गोसथोनायजों खारखोमादों बायदि मोनदों आरो ओमफ्राय जेबो खबर गैया दा नागिरना मोनाखै मानसिखौ एसे प्रब्लेम माने टेनसन जाना दंना थांनो जानाय नंला दे दिनै माने आइमोनाबो टेनसन जाना दंना आरो दा आङो अबावबा ओंखारलांबा रागा जोंगोन आंखौबो जेरावबो थांनो होनाय नङा दिनै होमबा लोगो हमनाय जामारला आंलाय माथो लोगो मोनगोन होननानै गोसोखौ खुसि मोनबाय दंमोन आंबोथ' सानदोंमोन आं दिनै लोगो हमगोन होनना दा हरखाबनो बेबायदि जाना होबायना माब्ला गोमानाय आरो पुलिस कमप्लेन खालायाखै नामा खालायाखै दा पुलिस कमप्लेनखौबो मा होनना खालायनो जेनेबा सेंग्राजोंसो खारखोमालांनाय बायदि मोनदोंना मोजां मोननायजों थै मा खारखोमानोलै सोरबा मोजां मोननायजोंबो खारखोमायो नालाय आंजोंबो हले जानाय नङालै सोरखौबा मोजां मोनब्लाबो बेबायदि लाबोआलै आङो खारखोमालायनानै हाबा सुखुंना लाबोगोन आं गिदिरनो माल बुस्थुफोरखौ मोननाय बायदि बेखौथ' हमनो हायासै आङो मानो बेबायदि खालायखो बियो बिसोर आं सिरियासबो होननानै सानाखैमोन ओजों न'आव बिफायाबो मामायाबो बेमार जाना दङ बेबायदि समावसो बेबो खारसनहैबाय बे सेंग्राजों रागा जोंना दं र' आंबो माखौ एसेबां मा इमारजेन्सि जादोंथाय दानो बेबायदि खारखोमाहैनो खारसनहैनो ख्लाबनो बिफा बेमार जानायफोरावबो सोरबा मोजां मोननायनि मुङाव बेबायदि स्टेप लायो नालाय सेंग्रायाबो मुर्ख सिख्लायाबो मुर्ख रावबो बेबायदि आंजों हले जायालै रावबो सिख्लाखौ बेबायदि लाङा आङो मिथिला दे आरो मानो बेबायदि खालायखो बियो हरखाबनो दे दानसोरां दोनथ'नो दे बे आइया लिंहरदों दे हय साला माइबा सानबाय माइबासो जाबाय आंहासो प्लेनिंआ चपट जाबाय सोर फाग्लि सिख्ला बे सोर सेंग्रा न' खारसनहैदों बे सिख्लानि थाखाय आंहासो माइबा सानदोंमोन माइबा जाबाय सिख्लाया फैला दिनै फाग्लिसो सिख्लाफोराबो सेंग्रानि मुङाव फाग्लि थै आयै बुं आदा बुंनाय खोथाया नंखाय होननानै आयै
आयै आदाया नंखाय बुंदोंना बुं आयै नंखाय होननानै आदाया ओरैनो बुंफ्लांदों सोरनिबा खोथाखौ खोनानानै नंगौ ने आयै आयै नों मानो सिरि थादों बेबायदि आयै बुंना आंनि जिउखौ बरबाद खालायबाय रादाय नोङो बरबाद धंस जाजोब्बाय आंनि जिउआव जेब्लानिफ्राय रादाया फैदों अब्लानिफ्रायनो आंनि जिउआ बेबायदि जादों धंस आयै बुं थारामा आयै बुं आयै मानो सिरि नोङो बुं आरो बुंमारदोंना नोङो नंखायथ' बुङाखैना आं मानो नंखायबो बुंनो नङा आंनि फिसालाया दि बेबायदि खालायगोन आं फोथायनोनो हायाखै आयै नोङो आदानिल' साइड लानानै खोथाफोरखौ बुंनाङा नों मिथिखागौ नोंनि फिसाज्लाया माबायदि सासे सिख्लाया अपमाननो गावखौ बदनाम खालायनानै न'खौ गारना फैनानै गावनि बिमा बिफाखौ गारना फैनानै सोरबा सेंग्रानि न'खराव बेबायदि फैगोन नामा गावखौ मोदोमाव दं होननानै गावहा प्रेगनेन्ट होननानै बेबायदि सोरबा सेंग्रानि न'आव बेबायदि फैयो नामा मानो बेबायदि फैनो दरखार सासे सिख्लानि थाखाय बेफोरनो बयनिख्रुइबो गिदिर सन्मान रावबो सिख्लाया गाव मोदोमाव गैयालाबासिनो बेबायदि मालाय न'खराव फैनानै आं मोदोमाव दङ होननानै बुंफैगोन नामा नोंसा फिसालानि खार नामा बेफोरो दा दे होमबा दे नंगौबाव नंगौ दा नों दाया होमबा अबाव मानोथो फनखौ मा बिनिखौलाय आदाया बेबायदिनोखा नोंबोदि आदानि फान्दायनायाव माबायदि फासिखौ आदानि बागै मोनसे खोथा खिथाबावगोनसै आङो नोंनो खिथाबावाखै आदाया सिखावबो मिथिबाय सिखाव औ जोंना आदाया सिखावबो बे सिखावनि थाखायनो बे फनखौ हमाखै बे गामिनिफ्रायबो होखारहरजादों आरो पुलिसाबो नागिरफैदों बेखौ सिखावसो आदाया आंबो मिथिला आरो नों बायदि सिख्लाया माबायदि आदानि मोजां मोननायाव फासिखौ दे जाबाय दे गाख्रब बुंनाङा मानसिफोरा खोनाजोबो मानसिफोरा खोनादों मानसिफोरा मिथिखागौ दे गामिनि मानसिफोराबो बेखौ होखारां बुहां जाखादोंमोन पुलिसाथ' फैबायानो दाखालिफोर नागिर आदाखौ सिखाव होननानै आरोलाय माथो मिथिया जाबावदों नोङो गिबावदों मानसिफोरा मिथिखाबाय दे नंगौ दे नों दाया गाज्रि मानसि दा माथो खालायबावनो दा होमबा बेखौ मा खालायनो दा बे दिसाया दे बेखौ मा खालायनो दा थिनहरनोसै ना मा खालायनो बेनोथ' बिराद गिदिर प्रब्लेमाव गोग्लैबाय नङाब्ला नै दिसा फिसा नोङो न'आवनो थांफिनदो न'आव आं बेबायदि अबस्थायाव न'आव थांनो हाया गैया आं न'आव थांनो हाया आं बेबायदि अबस्थाखौ लानानै आं न'नि मानसिफोरनो मोखां देखायनो हाला आङो आरो आङो खेबसे फैनायनि उनाव मा होननानै थांबावनो न'आव हाला आं थांनो आरो आंखौ प्रेगनेन्ट होननानै मिथिब्ला बेसेबा दुखु मोनगोन आरो बाबायाबो जोंहा गाज्रि अबस्था जानानै दङ बे बिसनायावसो गोग्लैनानै दंखायो बेराम जानानै बेबायदि अबस्था जादों होनना आंखौ मिथिब्ला गैया आं थांनो हाया न'आव थांफिनला आङो न'आव होमब्लालाय हस्पिटालावनो लाना थांसै नामा नोंखौ सरकारि हस्पिटालाव र' आंहा सासे लोगो दङ र' सरकारि हस्पिटालाव नार्स खामानि मावो बियो र' बिजों बिखौ लोगो हमनांगोन आङो औ नों किचेनखौ साफायै लाखिथारा एसे साफा खालायनाय मोजां डिसिप्लिन खालायथारा नोङो बुस्थुफोरखौ सिजिलै दोना डिसिप्लिनै दोनथारा नुदोंना बेसे आनडिसिप्लिन जाना दङ बुस्थुफोरा औ आं आगोलबो बुंदों नोंखौ जायगाफोरखौ एसे डिसिप्लिन दोनग्रा खालाय होननानै बेफोर मा मना सना जेराव मेराव गोग्लैना थालाबायो आनडिसिप्लिन नङाबा थानो सुखुवा आरो किचेना डेलि लिर जानाय लोंनाय संनाय जायगाफोरखौ सानफ्रोमबो क्लिन खालायनांगौ क्लिन लिरदों आङो लिरनायानो बिदि हनै दागोफोरानो खाराखै डेटल होना डिटारजेन्ट होनानै मोजाङै साफा खालायनानै लिर नों दाना खामानिफोरखौ मोजाङै मावनो नागिरा रायज्लायनानै टाइम वेस्ट खालायो नोङो बैजों बे 2 नाम्बारजोंसो टाइम वेस्ट खालायबाय थायो नोङो बेजोंसो टाइम पास खालायबाय थायो खामानिफोरखौ मोजाङै मावनाय आंनिबाथ' बे किचेनानो गाज्रि आरो मा एसे अल्ड किचेना जोंहाना बोरायनो बे किचेनखौ जोंहानि न'नि किचेन जानो समाया आं पापाखौ बेसे बुंगासिनो मडेलार किचेन खालाय होननानै न'फोरा एसेबां मोजां किचेना हले बोराय अल्ड मडेल किचेनाव फैनो बायो आं बेनिखायनो लिर दे किचेना लिर मोजाङै साफा खालाय बिसोरजोंबोदि आरो बियो बिदि होनो बियो बिदि बुङो मानसिफोरनि खोथाखौनो खोनासंजोबाय आं बिसोरनिखौबो बिखासेया बिदि बुंनो थांलायबाय दा आरो बे 2 नाम्बारिना 3 नाम्बारि बेबो मायबा बुंलायफिनसो फैनानै बिमा गदाय फिसा गदाय समानसो सानैबो रागासो ओंखारो आं सानैखौबो जागोन आं बुजिबाय नोंनि सिरियानो गासैखौबो खिन्थाजोब्बाय बुजिबाय आं आदाया बुंनायानो थार जों सासे बिफानि फिसा नङा
बे न'खराव बयबो गावबा गावनि गोसो बायदि खालायो आंबो होनबा गावनि गोसो बायदिनो खालायसिगोन ओंखारलांगोन आं बे न'निफ्राय जोंफोरनि खोथा साननायब्ला नों गासैबो खोथाखौनो क्लियारै थारै बुंगौमोन थगायनानै दोननाय नङामोन जोंफोरखौ आबा बारहुंखा बेबायदि दा बुङाबा आबा नोंसोर आंखौ मानो बेबायदि खालायदों आंनि असे फिसाफोरानो आंबा बै समाव मा जादोंमोन नोंसोर आंखौ मानो केरेक्टार लस जादों मानो आंखौ गाज्रि जादों मानो नोंसोर बयबो न' गारना थांनो ओंखारदों आयै आं नोंखौ केरेक्टार लस जानाखै नै आदाया नोंखौ सानदों रावबो नोंखौ केरेक्टार लस जानाखै नोंहा खालि गोरोन्थिया बेनो नों जोंफोरखौ जेबो खोन्थायालासिनो बेबायदि खोमसियाव दोनदों बुङायै मानो थगायनानै दोनदोंमोन जोंफोरखौ मानो खिथायाखैमोन नोङो जों बिफा सासेनि फिसा नङाब्ला होमब्ला आंनि आफाया सोरो आंनि बाबाया सोरो बुङायै बे खोथाखौ मानो बुङा होमबा नोङो मानो सिरि थायो बे खोथाखौ सोंब्लानो सोर आंनि बाबाया जोंफोर जुदि सासे बिफानिनो फिसा नङा सोर आंनि बिफाया सोर आया खुगा बेखेवा आं बुंगोन सोर रनि सोर आंनि बिफाया बक्सि मा बक्सि औ बक्सि होमब्ला बक्सिया जुदि आंनि बिफामोन होमब्ला बै बोराया थार खोथाखौसो बुंदोंमोन आंनि सिगाङाव थार बाथ्रा बुंदोंमोन आंनि सिगाङाव जे बियो आंनि बिबौ आरो बक्सि आंनि बाबा होननानै बे बोराया बेखौनो बुंबाय थादोंमोन आं फोथायाखैमोन सोर बोराया बुंदोंमोन हाला बोराया मा हाला बोराय आयै होमब्ला नोङो आं गावनि बिबौखौनो होनबा आंनि आखाइजों बुथारबाय होनबा बे बोराया आंनि आबौसोमोन आं बेखौनो बुथारबाय आंनि आखाइजों मा बुथारबाय मानसि बुथारबाय नोङो औ आदा आं आंनि आखाइजों आंनि बिबौखौ बुथारदों बै न'आव बेनिखायसो जों न'खौ गारनानै फैदों मा नाथाय मानो बेबायदि जानाय मानो बुथारखौ नों बिखौ मानो बुथारदोंमोन मानोना आबौआ गाज्रिमोन आइखौ बुथारनो नाजादोंमोन बेनिखायनो जोंफोर बेबायदि खालायनांगौ जादोंमोन मा आबामोन बेनिखायनो आं बिसोर गाज्रिमोन बिसोरो नोंसोरनि आं मा होननानै नोंसोरखौ दा बुजायनो नाथाय आइ बिसोर हाजार गाज्रियानो जा गाज्रि मानसियानो जा आबौआ गाज्रियानो जा मोजाङानो जा थेवबोथ' आं आंनि आखाइजों गावनि न'नि मानसिखौनो बुथारबाय आं मिथिगौ आबौआ गाज्रिमोन नाथाय खेबसेथ' बुंनो हागौमोन ना आइ नोङो बुंनो बिसोरनि आखलानो गाज्रिखामोन आं नागिरामोन बेफोरबायदि गाज्रि मानसिनि साया आंनि फिसालाफोरनि खाथियाव फैथों होननानै आं लुबैयामोन बिसोरखौ आंनि न'नि मानसि होननानै साना आरो नोंथ' गासैखौबो नों गावनि मेगनजों नुजोबदों बे बोराया माबायदि आखलनिमोन आरो बे बोरायखौनो आं नोंनि गावनि असे बिबौ होननानै मा होननानै बुंगौमोन बे गाज्रिखा मानसिफोरा आरो नोंनि बिफायाबो गाज्रिमोन नोंनिल' नङा रनि आरो नों बारहुंखा नोंसोर सानैनिबो बिफाया गाज्रि राधायाबो गाज्रि आरो बक्सियाबो गाज्रि राधाया आंखौ गेजेर ससेयाव गारनानै थादों आरो बक्सिया आंजों थौगा खालामनानै आंखौ बिमा खालायदों आरो मा बुंबावनो आङो बेफोर बाथ्राखौ आं मा होनना बुंनांगौमोन नोंसोरनि बिफाफोरनि गाज्रि आखलफोरखौ बेफोरखौ आं मा होनना खोन्थानांगौमोन बे जिउआव आं रावनिबो अननाय मोनासै जानो हागौ आं हौवा सानै जदों नाथाय आं रावनिबो अननाय मोनासै ने राधानि ने बक्सिनि सानैबो मतलबिमोन आंखौ मतलबनि थाखाय मोजां मोनदोंमोन आरो मतलबनि थाखाय बाहायदोंमोन बेफोरबायदि बिफाफोरनि खोथा बुंस्लायस्लाय बिसोरखौ सिनायथि होस्लायस्लाय हैयानो मोजां आं बुजिदों आयै बिसोर गाज्रि मानसि नोंखौ हारसिं गारदों बिसोरो नांगौ समाव नोंखौ मदद खालायाखै बिसोर गाज्रियानो दे थेवबो नोङो बिसोरनि खोथाखौथ' बुंनांगौमोन ने आयै मा बुंनो आङो मा बुंनो माखौ मानो बुंनांगौमोन नों बुं मानो बुंनांगौमोन सोर सासे बिफाया मोजां नोंसिनिया मा होनना बुंगौमोन नोंनि बिफा बक्सिया आंखौ फानदायनानै बिमा खालायदों आंखौ फानदायनानै मोजां मोनदों आंखौ फानदायनानै मोजां मोननानै आंनि धोन सम्पथिखौ आंनि न'नि धोन सम्पथिखौ लुथिनो थाखायसो आंखौ मोजां मोनदोंमोन उनाव हायैनि आंखौ बुथारनो नाजादोंमोन न'नि मानसिफोरखौ बुथारनो नाजादोंमोन मा होननानै खोन्थानाङो बेफोर मानसिनि खोथाखौ आंसो मिथिगौ सासे हिन्जाव जानानै सासे बिमा जानानै नोंसोरखौ माबायदि फेदेरदों आं जिउआव मा मोनबोदों बेसे दुखु सहायबोनांदों आंसो मिथिगौ नोंसोर सानैनिबो रावनिबो सासेबो बिफाया आंनि सासेबो हौवाया जेबो मोजां गुन गानो गोनां जेबो आखल मोजांनि जेबो खोन्थानो गोनांनि जेबो खोथायानो गैयामोन बेनिखायनो आं खोन्थायामोन आरो आं थैजासिम खोन्थायामोन आरो बिफाया गुबुन जानो मा जानो बिमायाथ' आंना हारसिं आंनिनो फिसा नोंसोरो आंनिनो थै बिफाखौ मानो नांगौ आगोलबो नोंसिनि बिफाया गैयामोन दाबो गैया आरो इयुनावबो नाङा मानो नांगौ बिफा
सासेयाथ' थैबायानो बक्सिया फाप नांनानै आंखौ फाव फान्दायनानै आंनि जिउआव बेबायदि खालायनानै सासेयाथ' थैलांबाय आरो दा सासेया दंबावो बिबो थैगोन नोंनि बिफाया थैबाय बक्सिया आरो रनि नोंनि बिफायाबो थैगोन रादायाबो थैगोन थाबनो बिसोर सानै मानसिया आंनि जिउखौ थेर बेथेर खालायजोबदों आंखौ नांगौ बायदि थांना थानो होआखै असान्ति खालायदों बिसोर आंनि जिउखौ दुखु आरो मोदैनि अनगायै बे सानै हौवाया आंनि जिउआव जेबो होआखै बेनिखायनो पाप नाङै नाङै थैगोन बिसोरो सासेया थैबाय आरो सासेयाबो थैगोन रनि आंनि फनखौ मानो हमाखैबा दहायनिफ्रायनो एसेबां फन खालायबाय आङो फनखौनो हमला माथो बियो एसे रायज्लायनो दंमोन आं सानदोंमोन दिनै बे 2 नाम्बारखौ जों आरो पापाखौ जों रायज्लायनानै अबावबा एंगारहरनो बेनिफ्राय रनिखौ लिंहरनोसै होननानै सिसि केमेरा लागायनो रनियालाय माथो फनखौनो हमला दिनैनो केमेराखौ लागायनो हानायबा मोजां जाथारगौमोन बै 2 नाम्बारखौ आङो नायनोनो हाला खयच्चखौनो खालायनो हाला माब्लादि होखारनो हागोन आं बे न'निफ्राय बेखौ मा सानगासिनोहाय फैलायबाय नायनोनो बायो खनले खनले खाथिनि फैबाय थायो मा सानदों नोङो डिम्पोल बे मानसिया मानो आंजों नुजाबाय थायो होनना सानदों नामा नोङो बे हिन्जावा गावाथ' खुसि थानो रोङानो आंखौबो खुसि थानो होआ रागा जोङो होननानै सानबाबो बिनि खोथाफोरानो सेरें बेरें खर' थिमाव हाबजोबो खोथाफोरानो रागा जोंखांनायनिसोखा मा जाखो जेबो नङा आं माने नोंखौ नुनानै सानदोंमोन नों जेरावबो थांथारा माथो बेरायनो बेरायनो ट्रेभेलिं माने ट्रेभेलिं नङा दिनै जेनेबा बेरायनो आरोना खाथि खालाफोरावबो थांथारा माथो पापाया लाङा नामा नोंखौ दिनैलाय मा बे मोजाङै रायज्लायदों आंजों आरो बेरायनो थांनाय खोथा बुंदों बिफाजों माइबा सोलियाखैथ' बेनि दिमाग खर' मेलेमाव डन्ट वरी मादै नों साननाय बायदि जेबो नङा आं नोंनि बागै जेबो गाज्रि सानाखै जेबो प्लेनिं खालायाखै आं जास्ट सोमोन्दोखौ लादों आरो मादै होननानै बा गोसोखौ मोजां मोनलायबायहाय आङो मादै होननानै बुंदों नों आंखौ जेनेबा आइ होननानै बुंखाया देनाय जोंफोरनालाय बैसोआबो बारा समरा समरिसो नालाय अबावथ' आइ होननानै बुंनो दे मादै होननानै बुंब्लाबो जागोन दे एटलिस्ट नों आंखौ न'नि होननानैथ' सानबाय माथो खालायबावनो बिफाया लाबोबाय जेला आइ नङाबाबो मादै होननानै लिंसै आरो उफायथ' गैया न' गंसेयावनो थानांगोन दे आंबो फोथायबाय आइ बिलिभ माने फोथायाबाबोथ' आरो बेनो नंखागौ नङा होमबा आंबो नोंसोरनि न'निनो सासे मेम्बारखा जेनेबा डिम्पोल मेम्बार नङामोनब्लाबो मेम्बार जाबाय आरोलाय नोंबोलाय हिन्जावनि फिसासो नङा होमब्ला सानबेसे थागोनलाय आंखौ सैबाबो सैयाबाबोलाय नङा होमबा गाबोन सबनियानो आं जेरैबायदि हाबा जानानै फैदों नोंबो हाबा जानानै थांनांगोन सानसे समाव हौवाखौ लानानै बिजामादैखौ लानानै जोंहानावनो फैनाङा होमबा आंजोंनो गोरोबनानै थायाबालाय नोंहालाय सोरथ' दंबावो that's why आंबो बेनिखायनो आंनि गोसोखौ सोलायबाय अनस्लायनानै थानांसिगोन अनस्लायनाय नोंखौ अननाय माय फुट नोंखौ आं मेगन थाइसेजोंबो नायनो हाया बेफोर आंनि प्लेनिंनि मोनसे बाहागोसो जेब्ला आं नोंखौ बे न'निफ्राय होखारहरनो हागोन बे खालिसो आङो सान्थिनि हां लानो हागोन मा सानदों नोंलाय डिम्पोल नोंलाय फैसा थाखा फैसाखौ लानानै बिफानि सम्पथिखौ लानानै दुगा मारिदोंमोन नामा आंबो दुगा मारिनो हाग्रा जाबाय आंनावबो बेगसे बेगनि फैसा जासिगोन खरर खरर नों मालकिनबा आंबो मालकिन आबै हाबिरा नोङो गासैखौबो गोसोखांफिननो हाजोब्बाय होमबा आगोलनि बाथ्राफोरखौ आबै गासैखौबो गोसोखांफिनजोब्बाय आङो हामबाय दे आङो इसोरनाव बेखौनो आरज गाबबाय थायोमोन आबै नोंनो गोसोखांफिननो हाथोंसै मानसिया मोजां जाथोंसै होननानै दे इसोरा खोनासंबाय दे बेनिफ्राय आबै आबौ गुथालनो खिन्थाजोब्बायबा नों खोथाफोरखौ आं खिन्थायाखै मानोहाय आबै मानो खिन्थायाखै खिन्थागोन र' आबै मोजां सम नागिरदों बेबो बिजि दंबाय थायोना मोजाङै रायज्लायनो हायाखै हाखु दाखुसो रायज्लायबाय थानाय जायो बेनिखायनो खिन्थायाखै आङो आरो आंथ' सानदोंमोन फैब्लासो खिन्थागोन होननानै बेनो सारप्राइज होगोन होननानै नाथाय दा माब्लाबा फैयो मानसिया नों बिदि सानना दङ फैब्लासो खिन्थागोन होननानै दे होमबालाय नोंनिसो गोसो मा जायोबा दा माबा आबै दे माबालाय आंहा दासो गोसोखांलायबाय आबौ रनिखौ फन खालायनाय आबै रनियाथ' दिनै क'क्राझाराव थांदोंना बेनोथ' आबै बेयो दिनै क'क्राझाराव थांदोंना आबै बे बिमाजों आं थाजानानै बायो आखलानो गाज्रिना बे गाज्रिल' फोरोंगोन
बे फोरोंगोनखायनो आङो थानो होनो बायो आं बिखौ गाज्रि मानसिजों थाफाब्ला आबै गाज्रि जालाङो स्वभाबफोरा आखलफोरा बिदि बायदिनो जालाङो जेरैबायदि फोरोङो बिदिनो जालाङो बेखायनो आङो बिखौ बे गाज्रि हिनजावजों थाजानोनो बायो बे फैगोन ना फैला फैगोन होननानै बुङासै बियो फैगोनबो होनासै फैयाबो माबा नायनि होनना मा बुंनांगौ दा फैना फैयाथाय आबै खेबसे फन खालायना नायनाय दे आबै खेबसे फन खालाय रनिखौ औ खालायगोन दे आबै आं चार्ज होदों मबाइलखौ र' एसे चार्ज जाथों खालायगोन आं उनाव औ रनिजों माने रनिखौ जेब्ला फन खालायो आंखौ खिथा दे आं रायज्लायगोन बिजों दे जागोन दे खारसनबाय दा बियो बिमाखौ खेबसे फन खालायना खिथाहरनो हाया बियो अबाव दङ खिन्थानो लायनो थांगोन होननानै सानदोंना बियो लायफिननोबो हानाय होनना खिथाहराखै र' बियो बेथ' नंगौ र' जों सानदोंसै खिसानि बे सेंग्राजों थायाखैयानो बियो सोरबाया खिथनायफोरसो खालायदोंबालाय आयै खिथनाय मानो खिथानो खालायनो बिखौलाय मोनथिला दे आरो इसोरासो मोनथिसिगौ गथ'आ जायखिजाया जेराव खिथाहा मानो मोजाङै थाबानो जासिगौ दे हाबा जाबायबाबो जाबाय आरो खारसनबाबो खारसनबाय जाथोंसै बेजोंनो संसार दा मोजाङै थाबानो जासिगौ आंनिबाबो दिसाखौ लायफिननांला थांबायबा थांबायानो आनैया मा लायगोन होनना बुंदों आनै गेलेया लायफिननाय खोथा बुङाखै बुंनायालाय आंनिबा जेबो नंलालै थांबाय बियो बेखौनो टेनसन लाबाय थानांला गाबोन समफोरफोर बियो खाफालाव सेन्दुर लानासो फैसिगोन बे दामलानो ओरैनो बायदि साया आंनि सिगाङाव बुंखाबाय थायोमोन हाबा जानो गोसो जायो आं थाबनो होननानै आं हाउस वाइफसो जागोन माबि हाबा जानो लुगैबाय बेफोरखौसो बुंबाय थायोमोन बियो जायखिजाया दा आरो माथो खालायबावनो थांनायखौलाय गोरोबलायनानै सानैबो मिलायलायना संसार जाबानो जासिगोन दे आरो आं बुजियो दे हमनो हायो नोंहा दा मा सोलिगासिनो नोंनि गोसोआव बेसे टेनसन जादों आं हमनो हादों आं दंना नों टेनसन लानाङा दे दिसा आदाया नोंजों बेबायदि खालायदोंब्लाबो आदाया नोंखौ फोथाय खेबसे खालायदोंब्लाबो आं खालाया आं आदा बायदि नङा नोंखौ मदद खालायगोन आं अनजिमा टेनसन लानाङा नोङो आं दंना जा खालायनांगौ आं खालायजोबगोन बे प्रब्लेमा सल्युसन जायागौ मानि नों जेरावबो थांनांला दे नों न'खौबो गारना फैबायबा नों जोंहानावनो थाथ' जेरावबो थाथ'नांला नोङो जोंहानावनो था नों मा एसे मोजां अनजिमा आंखौ दि नों बुजिनो हादों थेंक इउ नों नङामोनब्ला नों बे समाव आंखौ मदद खालायमोनब्ला आंहा मा जागौमोन आं अबाव थांगौमोन सोरखौ मा बुंगौमोन नोंसो आंखौ मदद खालायबाय थेंक इउ स' माच सिख्ला जाना सिख्लानि मदद खालायाबा बारुंखा खिन्थालाय मा जामारदोंमोन मानो बुथारनाय नों बे मानसिखौ मानो बुथारनाय नों मानसिखौ बुंनाय मा जामारदोंमोन आदा नों गैयाव मा जालांखौ बेसे प्रब्लेम जादोंमोन नों थानायमोनब्ला बेबायदि जानायानो नङामोन खोमा आदा देनाय बुंनाय माथो जामारनाय आं मोनथिखायोमोन बे मानसिया मोजां मानसि नङा होननानै बाबा आरो आबौआ मोजां मानसि नङामोन बिसोर मार्डारार आरो क्रिमिनेलमोन आबौआ आइखौ बुथारनो नाजाबाय थादोंमोन गोबांबार मा आइखौ बुथारनो नाजादोंमोन नाथाय मानो आबौआ आइखौ अफिसावनो बिस होनानै बुथारनो नागिरदोंमोन मा बिस होना बुथारनो नागिरदोंमोन आइखौ आबौआ आइखौ आरो जोंफोरखौ एसेबो मोजां मोनामोनानो मोजां मोनामोनब्ला एसे गोरोबनानै थाजानो नाजागौमोन आबौआ मोनसेल' बे न'खराव जोंफोरनि न'आव फैदोंमोन धोन सम्पतिनि लबाव धोन सम्पतिखौ गावनि मुङाव खालायनो थाखाय बेफोरखौ खालायनो थाखायसो फैदोंमोन आबौआ अनलि जोंफोरनि धोन सम्पतिखौल' नोजोर होयोमोन बेबायदिनो सानसेखालि नांज्लायनायावनो बुग्लायनाय जाबाय बेनिफ्राय बियो आइखौ खाबथानानैबो दोन्दोंमोन आइखौ बुथारनो नाजादोंमोन बेनिफ्राय आइखौ बासायनो थाखायनो आंबो बिखौ बेबायदि बुथारनांगौ जादोंमोन बिदि जानानै दङ खोथाया आदा बै सानखालि आं थायामोनब्ला आइखौ बियो बुथारगौमोन आं सेफटिनि थाखाय बिखौ बुथारनाय बायदि जाबाय आं जुदि बिखौ बुथारनाय नङामोन बियो आइखौ बुथारगौमोन